बिदि लामा लामा थामायग्रा सानैसो सैमा फाग्लाफोर दोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे समाव बर'फोरा ज' होनायनि गथायसो जानायनि सम फैदो गथायसो जानांगौ बर'फोरा ज' होनांगौ बे समावहा नै बिदि सैमा फाग्लाफ्रा इउपिपिएल बिपिएफ इउपिपिएल बिपिएफ इउपिपिएल बिपिएफ पलिटिकेल खामायहैयो नै बिदि सैमा फाग्लाफ्रा जन खारजि आं नोंखौ डाइरेक्ट बुङो आदा फंबाय जिखुनु जायाथों डाइरेक्ट बुंखादों सोरनि फैसाखौ लानानै लामा बनायगासिनो नोंसोरो सोर नोमफाया हरदो नोंनो नैबे फैसाखौ सोरनि माहानि फैसा मोननानै नोंसोर पाब्लिक मायदों गुड इभिनिं लोगोफोर गोबावजों भिडिअ बानायलायबाय नोंथांमोना रिक्वेस्ट खालामबाय थानायनि थाखाय दा सम गैयाबा आं भिडिअखौ होनाय जासिगोन कनजिता बर' आरो जहन कारजि नार्जारि बिथांनि सायाव जागोन भिडिअ मोननै आपडेट जागोन दै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां मोननै आपडेट एकदम धामाका दायो आङो बुंनांगौ खोथाया बेनो सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बा सोरबा मानसिफोरा दा आंथ' बुंनांगौ खोथा गैया जोंहा एगेन्स्ट जालायो नंगौना नङा नों इउपिपिएलथिं लोगो जाना बाथ्रा बुंदो नों बि हाग्रामा सारथिं लोगो जाना बाथ्रा बुंदो नों बिनि गुन्दै मोनजादों गोबां बाथ्रा बेफोरबायदि बुंलायो एक्सुवेलि बिटिसिआव जोंहा सासे दैदेनगिरि दोङो बा जोंहा सासे चिफ दोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद धन्यबाद जासिनांगोन बा हाग्रामा बिथाङानो जा बा प्रमद बिथाङानो जा जोंनि थाखाय इसोर सासे दोङो बैफोरबायदि साननानै ला नाथाय बै इसोराबो खामानिखौ मावनो रोंनांगोन दिनै जोंनि गथ'फोरा स्कुलाव थांनाय ड्रेस मोनदोंना मोनाखै दिनै जोंनि गथ'फोरा बा जोंनि आइ आफा बिदा फंबायमोना गुबुन हारिजों होखार जाजादों न' सेफाय जाजादों बेयाव एसे हेल्प खालामनो हागोन ना हाया जों बेखौबो नायनो रोंनांगोन बै जोंनि भगबानफोरा जों इसोरखौ देरहाहोनो थाखाय जों पाब्लिकफोरासो भट होयो दिनै एसेबां सान्दौ गोसायाव थांनानै जोङो भट होयो दिनै जों मा मोन्दों बैफोरबायदि जों मोननायखौथ' बाथो एसेबां बयस थांनाय बुरै बोरायफोरा दिनै माने दुब्लिफोराव लामाफोराव जोंहा ओंखाम संजाना जादों माबा मोनसे जाथाय जादों जेब्ला सावथालजों जोंनि बर'जों नांलायदोंमोन एब्ला समाव बेफोरबायदि जादोंमोन जों नुदों हाग्रामा बिथाङा एसे हेल्प खालामहैनाय जोबोद गोजोननाय मोन्दों दा बेफोरबायदिनो आं सानो जे जोंनि हाग्रामा बिथाङाल' नङा सोरबाफोर जोंहा एसे जानो गोनांफोर दोङोबा जेरै गैयैफोरखौ एसे हेल्प खालामोब्ला मोजां जागोन बैफोरबायदि दा इउपिपिएलआथ' नङा बा बिपिएफआथ' नङा इउपिपिएलखौ लानानै बिपिएफखौ लानानै नांलाय खमलाय जोंहा गोबां जों बांद्राय नुबाय थानो मोनो दा बेनिखायनो आं बुंदों नोंथांमोना जेबो नांलाय खमलाय खालामनो लागा दरकार गैया गुबुन हारिजोंबा दाउखा फिसा बायदि जाना थायो जोंना बर'फोरजोंबा हले नांलाय खमलाय दोंजार आरोना बुथार होनबा बुथारनो हागोन सोरखौबा खानो होनबा खानो हागोन बबा लांखार होनबा लांखारनो हागोन हाद' गुबुन हारिखौ हादो जोंनि मेगन सिगाङावनो दाउ अमाफोर बायदि बुथारलांदो गुबुन हारिया नाथाय नोंसोरो जेबो खालामनो हायाखै बेखौबो साननानै नायनांगोन अके आं बांद्राय बुंलिया सोरबा देहायाव गोसोआव नांनो हागो न' बेनिखायनो बांद्राय बुंलिया दा मोननै आपडेटमोन नालाय नायलांग्रो जोंहा बिथां जहन कारजिखौथ' गासिबो सिनायखायो बिथाङा बिपिएफटिनो दोङो दा आं बुंनांगौ खोथा गैया बिथांखौबो आंहा सोरबा इउपिपिएलनिथिबो बा बिपिएमथिबो आंनि थाखाय अके जोबोद मोजां जोबोद साबायखर दा सासे सिस्टारा जहन कारजि ब्रादारखौ मा बाथ्रा बुंखो बेखौसो आं होनो सानदों आपडेटआव नोंथांमोना नायग्रो आरो रं राइटनि बाथ्रा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिरां गासिबो भिडिअ नायनानै नोंथांमोना शेयार खालामनाब्लानो जाबाय दै दे नायग्रोनानै ला ओमफ्राय कनजितानिखौबो आं लास्टआवसो बुंगोन दे दा बुंथ'लायला कनजितानियालाय उनाव बियो जासिगोन उनाव लास्टआव बुंगोन आं जोबनाय समायाव नायग्रोना ला दा कनजितायाथ' सासे गासिबो सिनायखायो जानांगौ बिबो खनसे समायाव बियो जानला मानला ड्रेस गाननानै भिडिअ बानायनानै फिट खालामजाबाय बै जहन कारजि ब्रादारानो फिट खालामदोंमोन बिखौ दा खोनानो मोन्दों माने हौवा हिन्जावनो शेयार खालामलायलायबाय थायो आरोना हासबेन्ड वाइफनो माने कनजितानि भाइराल ओंखारदों माबा लंथं फट' ओंखारदों माबा ओंखारदों बेफोरबायदि गोबां बुंनाय माने बेफोरखौ मेगन होनाङा बेफोरखौबो खोनासंनाङा आरो आंनाव बुंदो रिक्वेस्ट खालामबाय थादो आदा कनजितानि भिडिअ बानाय आंनाव बेफोरबायदिखौ सोंथारना दे आं बेफोरखौ मोजां मोनला बेफोरखौ मोजां मोना आंनो रिक्वेस्ट खालामनो थाखायसो बुंनाय जाबाय सोरनिबा भाइराल ओंखारदों सोरनिबा माबा जादों आरो हौवा हिन्जावनि थाखायसो बिसोरो आरो माबा मोनसे हौवा हिन्जावदों माबा मोनसे भाइराल जादोंबा बिसोर हौवा हिन्जावानो जाखाबाय दा बेखौलाय मानो दावराव खालामबाय थानो गोनां हौवा हिन्जावा दावराव जाखाबाय दा गावसोरनो हौवा हिन्जाव बेफोरबायदि बुंलाय थायोबा सोरनिबा न'खराव जोङो रायजो जानायखौथ' जोङो थुख्लायनो थाङाखैना बै हाथरखिया गोजौआव दोङो जों बेखौ थुख्लायनो थांबालाय बोरै जानो बेफोरबायदिथ' जायाना बेनिखायनो आं बुंदों सोरनिबा बुंनायखौ लानानै गोसोआव नांनो नाङा
सोरनिबा बुंनायखौ लानानै नोंनि खामानिखौ नोङो होबथा माबानानै थानो नाङा डाउन जाना थानो नाङा मावलां बियो जेरै बुंदों आं बेफोरबायदि खामानि मावगोन बैफोरबायदि खालाम होमब्लासो नोंनि लाइफआव नोंबो साक्सेस जागोन दा कनजिताखौ सोरबा सोरबा सिगां बुंदोंमोन गाज्रि दाबोथ' गाज्रि बुंफिनबायानो माने बायरा ओंखारदोंनो बेफोरखौ जोङो थालाब लाया गुबुननि मा जानाय मा जायो दे नायग्रोनानै ला उनाव बुंसिगोन बेखौ खुलुमबाय जय बर' हारिनि बुङा होनबाबो बुंफ्लांनो गोनां जायो बुङा होनाबाबो बुंनो गोनां जायो लोगोफोर नै बिदि लामा लामा थामायग्रा सानैसो सैमा फाग्लाफोर दोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे समाव बर'फोरा ज' होनायनि गथायसो जानायनि सम फैदो गथायसो जानांगौ बर'फोरा ज' होनांगौ बे समावहा नै बिदि सैमा फाग्लाफ्रा इउपिपिएल बिपिएफ पलिटिकेल खामायहैयो नै बिदि सैमा फाग्लाफ्रा जन खारजि आं नोंखौ डाइरेक्ट बुङो आदा फंबाय जिखुनु जायाथों डाइरेक्ट बुंखादों सोरनि फैसाखौ लानानै लामा बनायगासिनो नोंसोरो सोर नोम्फाया हरदो नोंनो बे फैसाखौ सोरनि माहानि फैसा मोननानै नोंसोर पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नुमायदों सोरनि फैसाखौ लानानै रोड बनायनो नुमायदों आरे मूर्ख सबबो मिथियो इउपिपिएल फार्स्ट बोसोर सरकार सलायनानै 700 करोड़ फैसा गालांदो बेखौ बयबो मिथिजोब्बाय मिथियै नङा आरो बयखौबो मिथियो 17 बोसोर सरकार सलायनानै बिपिएफ सरकारा 1500 करोड़ फैसा धार खालामना गालांनाय बेखौबो बयबो मिथियो बे फैसाखौ 5 बोसोरावनो इउपिपिएल नि माबा लिडारा प्रमोद बर' सारा बे फैसाखौ धार खोमारिनानैबो दिनै सरकार गारना थांनाय समावबो 700 करोड़ फैसा गालांबाय जोंनि पाब्लिकनि थाखाय बिटिसि नि पाब्लिकनि थाखाय मूर्ख जन कारजि मेलेम गैयि साला सैमा बांग्रा फाग्ला माखौ बुकिलाबायबाय थादोलै नोङो सोर फेसबुकार रायदो दै नोङो नाम हमना नोङो जाम्बा साला जों नोंनि नामखौ हमनो हायोबा नों बै फेसबुक सलायग्राफोरनि नामखौ मानो हमनो हायालै गियो नामा नोङो गिख हा गिदों नामा नोङो जन कारजि खालि इउपिपिएल बिपिएफ खालामबाय थायो बियो साला थाखा फैसा जा जेसां जानो हायो बे 700 करोड़ फैसाखौ जा नोंसोरो जानो थाखाय होलांदो इउपिपिएल सरकारा फैफिनगोन जेब्ला फैफिनगोन होमबानिया बे आरो खामायफिनगोन सिन्ता गैया जुदि प्रमोद बर'आ बै 700 करोड़ फैसाखौ जानो नांगौमोन बा माइनि नै ओरै एक चुटकी होननानै बुङो ना एक चुटकियावनो बे 700 करोड़ फैसाखौ जाना गालांगौमोन बियो नाथाय बियो बिदि खालामासै जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय गालांबाय जन कारजि नोंनि थाखा खामायनायखौ मिथियो जोङो नों बोरै थाखा खामायो बिखौ बै सानैसो बिपिएफ नि लिडारफोरा हाग्रामा सारनि खिथुंथि थानानै बिपिएफ जिन्दाबाद होनना बुंग्राफ्रा बिसोरो नोंनो खुस्रा फैसा गारसनना होयो जन कारजि बेखौ खनखांग्रा मानसिसो नोङो जाम्बा बे जन कारजिनि दुगाखौ नायनो बाबायथ' आङो मा लिरनानै पस्ट होबाय थानाय जायो नोंनालाय दासिमबो नोंना गोरलै गथ'नि बायदि नामा खर'फ्रालाय साननाय सिन्था धाराफ्रालाय मा लिरनानै होबाय थानाय जायो नोंनालाय सानसे बर'जों बर' बुथारलाय होनायनिसो फाव नङा होमबा नोंनि फावा दासिमबो बेफोरबायदि एबसु इउपिपिएल बिपिएफ मा लिरनानै होबाय थानाय जायो नोंनालाय एसे सोलायनो सोलोंदोब्रा एसे बुजिनो सोलोंदो बिदि लिरनानै बेसेबांथो खामायो नोंलाय बिदि पस्ट होनानैलाय आरो पार्टिनिफ्रायलाय बेसेबांथो फैसा मोनजाखो बेसेबांथो न' बां लुनो हाखो बेसेबांथो मा प्रपार्टि सोरजिना लानो हाखो नोंलाय पार्टियाव ओंखारनानैलाय आरो पार्टिनि सोर साबेसे लिडारजोंहाय लिंक दं नोंहालाय माथो नुग्रांबाया खनसेबो खुगायावल' दुगा फेसबुकफ्रावल' पस्ट होनायावल' दुगा जायाफ्रा मा बारहो बेफोरबायदि लिरबाय थानाय नोंनि नायनो बायो जोङो एसे मोजां पस्ट होनो सोलों नोंबो आंनि जायाखै आंबो नोंनि जायाखै खिन्थु गावबा गावखौ गावबा गावसो नायनांगौ थेंक इउ